तो हेलो गाइस हेलो माने आं दा दिनै माने जों आगोल फरायनाय कलेजाव माने फ्रेसेस दङ आरोना बिनि थाखाय आं दिनै थांनायदों माने बे कलेजाव माने ओरैनो फ्रेसेसआव ओरैनो माने थांसै आरोना आङो बेयावनो थांनाय फाजैनो आं मोनसे ब्लग लाबोनो होननानै ओंखारबोदों आरोना न'निफ्राय तो बिदिब्ला नोंथांमोना आं फरायनाय कलेजखौबो नायबानो जाबाय माबायदि लोगोसेनो फ्रेसेसआव माबायदि जालाङो बेखौ नोंथांमोननो आं खोन्थिलांनो नाजानोसै तो लोगोफोर बिदिब्ला गिबियावनो आंनि BM ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरनायना जाबाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मोजां जोबजासिम नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था बेबायदि नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आं मोजां सायाव मोजां भिडिअ बानायलांबाय थानो नाजागोन आरोना जेसेबां हायो एसांनो माने जेसेबां हायो एसांनो आं माने नोंथांमोननि गेजेराव भिडिअफोरखौ मोजां सायाव मोजां खालामलांनो नाजागोन आरो मोजां सायाव मोजां लाबोनो नाजागोन आरोना नोंथांमोना सापर्ट होलांबाय था जै बर' हारिनि आं दा साननैसो आंनि खामानियाव माने बेस्थ' जादोंथ'यो आरोना बेनि थाखायनो आं जेरावबो बेरायनो मोनाखै लोगोसे आरो भिडिअबो लाबोनो मोनाखै आरोना बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोना बेफोरबायदिनो नैबाबो आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोसेनो आरो आंनि खामानिया जितियानोखि माने फ्रि जायो इतियानोखि आं माने बेरायगोन आरोना बारटामान फुल धामाका बेरायखागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दा माबायदि जालांबाय थायो हेलौ लोगोफोर नैबेफोर बिथांमोना आंनि साबसक्राइबार आरोना बेनिखायनो बिथांमोनखौबो आङो भिडिअ लाबाय माने माने बिथांमोना आंनि भिडिअ नायोना आरोना बेनिखायनो बिसोरखौ देखायबाय आङो नोंथांमोना नुगासिनो साबस्क्राइब करिदिबो साबस्क्राइब আৰু নদাই বহুত কষ্ট কৰি আছে আৰু কৰিব জলদি আৰু কি লাইক কমেন্ট শেয়ার আৰু গোটাই কৰিব ধন্যবাদ बेखिनियानो लोगोफोर दा आङो हानायमानि देखायगासिनो आरोना nơi đã foto kèm này đi itu GoPro itu
সংগীত পৰিৱেশন কৰি আমাক সকলোকে আহ্লাদিত কৰিলে সকলোকে আনন্দিত কৰিলে